खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमा बनिता बर' टंला बियाब दुलाराय बाथौ गुथुमनि बेन्दोङाव थानाय सस्त्रपारा खोला बाथाबारि गामिनि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गुथुमनि बानजायनायाव इं 2024 मायथाइनि आरज बादायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सानदों। दिनैनि सेथि देंखननि आरज बादायलायनायाव आं खननो सानदों नुजाफैदो बेखौ लिरदोंमोन बुब्रु बाहन सरगियारिया। आं आरजखौ खननो आखायाव लाबाय।